पापि हिनजावा रानि देखायनो सानलायबाय बियो। बेखायनो आंनि फिसौजोखौ ओरैबा ओरै बाहायबाय थानो नागिरोहाय बेलाय। मा मोनो बेलाय मा मोनो? हा गथ'खौ अनबा बिहा माबा लस जागोन ना मागोन फालाय? मोजाङानो जादोंमोनहाय बेखौ सिगां जोंहा न'निफ्राय होखारहरखानायानो। दा आरो नै न'आव बोजबना लाफिननानै जारलासो जागारबाय। आबायाबो खामानियावसो थांबाय। फैसा थाखानिबो उसुबिदा जायो नालाय उफाय गैया आंनाबो फिसा हौवाया। नै दिनै थेवबो आंनि फिसौनो बियो दख'ना गांसेखौनो दिरुना होनो हायासै जाहैबाय। माबायदि बिमा बेलाय गावनि फिसाखौल' फिसा साननाय। बै फिसौआबोथ' गावनिनो फिसा जाहैबायना मिजिंजों गावहालाय मानोथो फैयामोन। ओरैनोथ' बुंनो नाङा आङो, थेवबो गावनासो फिसाफ्रा बोरै सोरनि लादोंथाय आंनि फिसा बायदिबो लायाखै बिमा बायदिबो लायाखै। आंनि फिसौबाबो रागा जोङा बिसोरखौबो गथ'खौ। आंनि आबै मिलिसा बायदि नंखाथारा बिसोरो। दुस्थ' बिमानो लाथारदोंहाय गाज्रियाबो। फनखौबो रायलायनो बियो आं फिसालानो गैया होननानै दा रायलाय होननानै गैया गावल' रायलायबाय थायो। बेखौ एसे रायनांगोन आङो बुंनांगोन, नङाबा आंनि आबै फिसौखौ मानो बिदि खालामबाय थायो बेलाय। लोखिथाराहाय हिनजावानो एसे। हायालाय ओंखाम जानोसै ना माथोमोन? ओंखामखौथ' दाहाय जाबाय थागोनहाय बिहामजो। नाथाय आं मा खोनादों बेखौलाय? मा जालायखो आरो आयै? हा माथो खोनालायखो नोंलाय? आबै फिसौनो दख'ना गाननो बिदोंमोननो गथ'आ। हा मानोथो हरि नोंलाय? दख'ना गाननो हरबानो जायोमोन ना गथ'नो। हा सरस्वती फुजायाव गानलांनोमोननो। बिबैनोसो आरो एरना खोन्थाफैलायबाय बे गथ'आ। मार बोरैबा असैबखा गथ'आनो। बेबायदिसो गियान नोंना बिहामजो? हा माबायदि गियान सोलोंखो नोंलाय? गावनानो गियाना बिदिबा गथ'फोरलाय मा मोजां गियान होगोन नोंलाय? मानसिया बिमा जालायनानैबो एसेबो सासेखौ अनो सासेखौ अना। माथो नायख्ल' मादो बेबायदि बासियो गथ'फोरखौ। नायख्ल' बिदि खालामनाङाहाय गथ'फोरखौ, गोसोआव दुखु मोनोना। बिमा बिफाया खाथियाव जेब्लायबो मोनि गथ'। अननोसो रोंनांगौ नोङो। आयौ आयाबो मा बुंलायखो आरो आंखौ? अनाबा सोरथो अनबोखो दिनैसिमहालागै? दख'नाखौ आं हरासो बुंदों। हरा मानिथ' आयो नाय। बेलाय गथ' मानसि अबावलाय आरो दख'ना गाननानै थांबावनांगौ बेयावलाय सिख्ला देरनाय थां माथांनो। ओमफ्रायथ' नाय आयै, माने आं दख'ना हराखै माने बे नङा जे आं बेखौ अनो। अननायबालाय हामाथो गथ' मानसिनि खोथाखौ लाखिनो हायासै नोङो हा? गथ'खौ दसे समनि थाखायबाबो सानसेनि थाखाय खुसि होनो हायामोन नोङो? दख'ना गावनि गांसे हरथ'नाया मा जागौमोनखाय? ना मैलासो नांगौमोन ना जिगौमोन नोंनि दख'नाया गांसे हरनायालाय? माथा गुदुं दा खालामदे आयै। बे दख'नानि थाखाय आंजों आरो नोंबो नांलायनो बेबायदि जुरिनाङा। हाबाब हाबौहायथो नांलायनाय नुलायखो नोंलाय हा? आं मोजांसो बुजायदों बिहामजो। माथो नोंनि फिसाफोरखौबा नोङो अनो, जोंहा आबै मिलिसाखौ अना खालामबालाय सोर दुखु मोना जानोहाय? आबा मिजिङा मोनथिबोला मा रागा जोङा नामा नोंखौ आरोबाव? बे बुरैना खुगाया बांद्रायबाय। बुरैनि खुगाखौ ना एकदम बिसिनायाव जिरायनानै थायो आरो खुगाखौ एकदम खेमसि बायदि सालायोना बुरि। खोनादोंना बिहामजो आं मा बुंदों? खोनादों दे आयै, आरो आं रावखौबो नायख्ल' खालामाखै। अनजोबो आं गथ'फोरखौ गासैखौबो समाननो। जोंना आइयाबोथ' आइ पिंकियाबोथ' आरामालाय बिबैनि हरनायखौसो गानदों दा, आंथ' हराखैना बेनोबो। ओंखायथारहाय बियो, गावनो दिरुना गावनि फैसाखौल' नायबा बोरै जानो? आयु बिसोरनिफ्राय जेन बारग'नानै बे बासाव गाखोनो हाबाय दे आङो। नङाबा आं बेसेबा गिदिर मुसिबतआव गोग्लैबायमोन। बिसोरो मानसि गाज्रिसो। आं नंगौ बेहाय फैनायानो मोजांमोन आं गोजानाव। दा फैनानै मिथिबाय बिसोरथ' बिदिबा बै आंखौ आदा लाबोनायाबो बेबो मिथिखायोमोन बेफोर बाथ्राखौ ना मिथिया? ना बेबो बिसोरजों लोगोसोमोन। आयु नङाबा आंजों एकदम गाज्रि जाथायसो जागौमोन माथो। आं खारग'नो हानायखायसो हानाय। इसोर आंखौ रैखा खालाम, आंखौ मदद खालाम, जेन आं बिसोरनिफ्राय बारग'नो हायो, न'आव मोजां थांफिननो हायो। नाथाय बासावथ' गाखोबाय आंनावथ' दा फैसा गरसेबो गैया। दा बिबा आं माखौ होगोन? आरो बे बासाबा बबेनिफ्राय बबेसिम थाङो? जायखिजाया न'सिमल' सहैथारथोंसै, नङाबा जेरावनो लाखिगोन बेहायनो बिनिफ्रायनो मा जायो थांनोसै आङो र'। हेल्प बिलाबायनानै मानसिफोरनाव लेफ्ट लालाबायनानै थांनांसिगोन, उफाय गैला। कहाँ जाना है सिस्टर? मैं? हाँ, और नहीं तो कौन? कहाँ तक जाना है सिस्टर? वो भैया ये वो क्या सिस्टर? कहाँ तक? भैया मुझे बंगाईगांव जाना है। क्या? अरे सिस्टर, ये तो गलत बस पे बैठ गई ना आप। क्या?
गलत बस? अरे हाँ सिस्टर, ये बोंगाईगांव जाने वाला बस नहीं है ना? ओह, तो बोंगाईगांव जाने वाला बस? अच्छा एक काम करना, अगले बस स्टॉप पे उतर जाना, उसके बाद तुमको मिल जाएगी बोंगाईगांव जाने वाला बस। ओह ठीक है भैया, मैं उतर जाऊंगी अगले बस स्टॉप पे। भैया मुझे एक फोन करना था, घर पे कॉल करना था। क्या आपका फोन मुझे मिल सकता है थोड़ी देर के लिए? अरे ये क्या, नहीं नहीं, मैं अपना फोन नहीं दूंगा। तुम पता नहीं कौन हो, मेरा फोन लेके कहीं गायब ना हो जाए। अरे नहीं भैया, मैं तो आपकी बस में ही बैठी हूँ ना, बस एक फोन करना है मुझे। नहीं नहीं नहीं, मैं अपना फोन नहीं दे सकता। और पैसा निकालो। पैसे? कितना हुआ भाड़ा भैया? लगाओ दाना तो आंनाव फैसायानो गरसेबो गैया। बेथ' फनबो हरासै, ओमफ्राय आरो नंगौबो ना, सिनायिनो मानो जानला मोनला फन हरलाबायनो। थेवबो सोरबा सोरबा हरो आरो, बेखायनो सिनायदोंमोन आं। हराबालाय हरासै आरो माथोबाव। तुम्हारे हुए 50 रुपए। सिस्टर निकालो पैसे। 50 रुपए भैया? बस पे बैठिए और 50 रुपए भाड़ा, निकालो पैसे। अगले बस स्टॉप से तुमको बोंगाईगांव जाने वाली बस मिल जाएगी, ठीक है? भैया लेकिन एक प्रॉब्लम हो गई ना, मेरे पास तो भाड़ा नहीं है, पैसा। क्या भाड़ा नहीं तुम्हारे पास? पैसे नहीं है? नहीं भैया, मैं ना एक बहुत बड़ी मुसीबत में हूँ और कुछ गुंडे मवाली बुरे लोग मतलब मेरे पीछे पड़े हुए हैं भैया। प्लीज आप मेरी हेल्प कर दो। ये लड़की मुझे कुछ गड़बड़ लग रही है भाई, तुम्हारा यहाँ बहाना नहीं चलेगा। चलो निकलो, बस से उतरो। भैया बस से? अभी तक तो अगला स्टेज भी नहीं आया ना, अगला बस स्टॉप भी नहीं आया, अभी क्यों? तुम्हारे पास पैसे नहीं है, ऊपर से तुम बस पे बैठी हुई हो। देखो यहाँ पे ये सब बहाना नहीं चलेगा, निकलो उतरो बस से। चलो अभी निकलो, उतरो बस से। किधर किधर से चली आती है, चल जा। अरे भैया प्लीज मेरी मदद कर दो, मैं बहुत बड़ी मुसीबत में हूँ, प्लीज। नहीं तो आप फोन दे दो मुझे फोन करना है। नहीं निकलो निकलो, यहाँ से निकलो जल्दी। पैसे नहीं और बस पे बैठी है। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ भैया, प्लीज मदद कर दो। कुछ गुंडे मेरे पीछे पड़े हुए हैं। बहुत सुन ली ऐसी कहानी, चलो निकलो। तुम कुछ जरूर कुछ गलत काम करके भागी है ना? और यहाँ पे बस पे बैठी हुई है फ्री में। नहीं नहीं नहीं, यहाँ ये सब नहीं चलेगा। नहीं भैया ऐसी बात नहीं है। आयो बेथ' खोथाखौनो मानि थारासै, आं दा मा खालामबावनो? बेफोरबायदि जेबो नङा दे आयै, नोंबो आरो बे बाथ्राखौ लाना नांबाय थानाङा आंजों। आरो गथ' मानसियालाय मा दख'ना गाननानै स्टाइल मारै लांलायगौ? देनां सिख्ला देरबा बेसे गाननो गान, आंनिखौनो मोनगानगोन। आरोथ' मोनसे बाथ्रा बिहामजो, बेफोर नोङो गाननाय जोमनायखौ दा एकदम थिनानै दोनदों, हो? गथ' बिबाबो होबावाखै, देनांलाय मा खालामगोन नोंलाय, हो? एसेबां बिदि जोथोनै लाखिनानैबो, हो? गथ' मानसिनोथ' होमोन दिनैनि दिनाव। फुरा सम्पथि गावनि गाननाय जोमनायखौ बिजोबनाय थांमाथां गांसेल' हरबा माबा जागौमोनखाय? आंहा जोथोनै दोनदों, बेथ' आयै मोजांनिसो बाथ्रा ना। आरो नोंसालायाबो आंनो गोदान गोदान बायना होबाय थाया हायै, जिखिनि आंनाव दोङो आं बेखौनो मोजां सामलायनानै दोनो। दे जाबाय दे, बेथ' नों सामलायनानै दोनो, मोजाङै जोथोनै दोनो, थिगासे, मोजांनि बाथ्रा। अब्ला दे जाबायसै आरो माथो, दाबोथ' गाननांबायना नोंनो हरखाबायना, आरोलाय माथो बावायै? आरो बेफोरबायदिया सोलियाहाय बिहामजो, मोजां गथ'खौ अननो सोलों। बेबायदि खालामबाय थाबा आं आरो फिसाला फैबा खोन्थाबावगोन दे नोंखौ। बायसै आयै, दे आरो एबार नेक्स्टआव बिबा हरगोन दे आङो। गानजोबथों बे गथ'आ आरो। नाङाहाय नाङा, देनां आंनि आबै फिसौआ फिफा बायना होबा फिफा फैबा गानथों, मालाय बायना होगोन बियो, बिना होगोन आङो। नोंखौ ना बिहामजो, आबा फैग्रोथों र', दा बैसागुआवथ' फैखागोन आबाया। आं आबानो हले नोंखौ खोन्थागोनहाय बिदि आखल दिन्थिबाय थाबा। नों आंखौ मिजोंनो खोन्थानो आयै, मिजोंनो खोन्थानो? बेखायनो दानो बुंबावदों आङो, मोजां जानोबा जा, सिगांनि आखलफोरखौ गार। बेफोरबायदि आखलनि थाखायनो सिगां गोदो आबाजों माबा हरजादों नोङो, होखार हरजादों। बावबावाखै बियो, बावबाय नामा? बेफोरखौ बावनानै थांजोब्बाय? नोंनो बुरै एसेबां आंखौ डायलग मारिबाय दिनै, माथायासो गरम जाजोब्बाय आंनिया। आंखौ खुरु गरम खालामबाय नों बुरै। मोजां मिलिजुलि थाफिनदो बिहामजो दे। आंहा मुलि लोंनांसिगौ, ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै। न'खराव असान्थि थानो नाङाना, मोजाङै थानांगौ, अब्लानो गोरोबलायो दा। ओमफ्रायथ' दाल'सो नोङो बिदि दुगि देखायनो हागोन, बायदिसिना माबानो हागोन दा बिहामजो। उनावहाय जेला बैसोआ माबागोन, अब्लासो नोङो बुजि मोनगोन। अननाय होबोलासो देनां अननाय मोनफिनगोन फिसाफोरनि। नंगौ नामा आयै? दे आरो होमबालाय दिनैथ' बे बुरिनि गेमखौ फोजोबनि आंबो। नङाब्लाथ' नों आयै मिजिंनो खोन्थागोन होनदों नामा? औ खोन्थागोनथ' र', नोंनि बिदि आखला थाबाय थाबा। आयै खोन्थागोन नोङो मिजिंनो, बुरैनो खिन्थानो।
बिहामजो नोंथाङा नोङो फिसालानो आरो आंखौ बे न'निफ्राय होखारहरोनो थै बुरि फाफि थै बिहामजो आङो दिनै बुरिखौ एकदम दैथारमारबाय बुरिखौ एकदम आङो दिनै एकदम सिरि दोनमारबाय बेनोबाबो नोंनि एक्सपायार जानायनि समा सफैखाबायमोन दे बुरि आरोथ' मोजां ना नों नोंनि नोंहामजोनि एकदम आखाइजोंनो नोङो गोजौआव थांखाबाय खमसे खम नोंनि झामेलायाथ' जोब्बाय दिनि आं सहाय हाया जे सोरबा आंखौ बेफोरबायदि खालामो आंखौ एसे मायबा बुङोबा आं थिगसे दावखोखायो दे आंनि सिगाङावसो नोङो एकदम आंखौ होखारहरनाय मानायनि खोथा बुंदोंमोन ना मोनबाय दाना बुरिया रागा फोजोंबा हले आंनाबो जोबदासोहाय अलंबार थांनानै खालि मोनलायबाय आङो मानो होनबा थांजानो बाथारदोंमोन आं नाथाय आरो सनिया लानानै थांथारबायना बेनिफ्राय थुनथुलि थांबाबो खालि मोननायाथ' मोनदोंमोन नाथाय जाय मानसिया आंखौ जेबोखौनो नांजिया आंबोथ' मानो नांजियानो गोसोखांनो सानदों खोमा आंखौ नाथाय आंबो इसेबां गोसोखाङाखैलै नोंखौ थुनथुलि लाब गैया नों बायदिखौ गोसोखांनानै बेखायनोथ' जेन'बा नोंबो आंजों जेबो इन्ट्रेस्टआनो गैखायामोन खोमा बेखायनोथ' नोंबोथ' फन हरखायाखै ओरैनोबा बा बेफोरबायदि साइन जाखांनाय लोगो लोगो रिश्तायानो जोब्बाय होननानै नों जेबो कन्टेक्ट खालामखायाखै आंजों निमाहा बिनो थांबाबो बवा दुगि बेखायनो आंथ' एसेबो गोसोखौनो खाङाखै नोंखौ मानो गोसोखांनो आंलाय खाङालां दानि दिनावलाय मा नों बायदि मेल्ला आंनि लाइफआव फैगोन थांगोनलै थुनथुलि आंनावबो बुंनो थाङोब्ला रागा जोंबा जुदासो साननाबो आदा सान मोजां जाबायलै ने बिदा बे सुनिया थांफिनबाय होद मानोबा फैलाबायामोन आंथ' एसेबो सुखुखाथाराखै जोंना फेमिलियाव रावबो सुखुवाखैलै बे फैनायखौ नोंथ' मानो बेजों मोजां रायलायबावाब्रा गाहोनामोन जोंनि न'आव बिखौ मेहेर सनाखौल' गाज्रि बुंबा जायालै बेनिख्रुइबो बांसिन गाज्रि दा इसोर जानानै दं थुनथुलियासो साननानै नायोब्ला आं निमाहा बिनायावबो बे आंखौ इगनर मारिदो थोदस नोंसोरथ' बे थुनथुलिखौल' मोजां सानखायोना आंखौ सनाखौ जोंखौथ' गाज्रियानो नुबाय थायोना मानो बिदिब्रा मेहेर नोंलाय मानो बिदिब्रा आदा नोंलाय मानो बिदि दे जायखिजाया सनिया थांबायथ' बिनिफ्राय गोजान थादो जेबो कन्टेक्ट दा खालामसै बेजों बेफोर आंनि सायावसो मेहेर आं कन्टेक्टबो थानो हागौ थायाबो जानो हागौना आरो अलंबार थांनायनिसो आं दुखु जादों बा बे साननैसो थाफैनाय गथ'नि थाखाय नों दुखु जाबाय नाथाय बाजै थुनथुलिनि थाखाय नङा ओहो नङा आं थुनथुलिनि थाखाय जेबो दुखुआनो जानो रोङाखै आङो गैया आंनाव बिनि थाखाय जेबो दुखु आरो नोंसोर मानो थुनथुलि होनबाय थायोरा बे जानानै थांनाय थुनथुलि आंनि मोनसे आंनि काहानिया जोब्बाय बुजिबायना मेहेर रायखांबाय थाना आंखौ आंनि सिगाङाव बिखौ गोसोखाङा आं रावखौबो थुनथुलि नामा बा मा एसे डेन्जार लेभेल मारि लांखोलै आदा सान आयौ जुदा जाथारबाय माथो नोंबो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायना बोरै नांदों खोन्थाहरदो अब्ला जों थांथ'नोसै नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो फैफिनलायनोसै लोगोफोर दे जाय नायना मोजां मोनबाय एसेबाबो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोसे लाइकबो होनो दाबाव दे सनामोन बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ भिडिअखौनो लाबोयैया जा गोबाव जाबायमोन ना सनामोन ओमफ्राय दा होफिननो नाजानोसै हायोबा नाजाबाय थानोसै आरोना लोगोफोर थाब लाबोफिननो मानो होनबा दाख्लै खिनियावथ' एकदम लाबोनो हाखाथाराखैमोन जोबोद प्रब्लेमाव दङ दाबो मानसियानो फुरा दासान्दि एकदम बुंनोनो नांला आरो लोगोफोरना जेबो थिग गैथारा आङो जेबो गोरोन्थि गैया जिउआबो गेरेन्थि गैलासो होननाय जाबायलै लोगोफोर आंथ' जि गोबाव जाबाय दाबो हामनोनो रोंला माथो जायखिजाया दे लोगोफोर उसुबिदा गैयाबा थाबैनो फैफिनलायनोसैलाय